नै लोगोफोर मैया गामिनिफ्राय लाबोनाय बैग्रिया बाथोन जानोसै जानो लुबैनो हाथारला नै बानलु संख्रि लाखाबाय नै देनोसै नोंसो मोजां देनो रोंगौहाय आइ फिलिना नै मालाय न'आवसो दोनहैयो जागोन ना जाया बेलाय जाया जागोन ना जाया नोङो बैग्रि बाथोन गदाय जानोसैहाय जोंहा फैदो आयं फैदो मालाया जाखांजोब्बाय बैग्रि गदाय आरो फैलायबाय नोङो थांलाय फैलायनो फै खेवनो हायाखै आंहाथ' थांग्रा इयो ओइ माबा दुन्दिया बिलाइसो गैया जाबायहाय जोंहा बाय दोङो लायनो र' गोथाव जागौमोन दुन्दिया बिलाइ थेंक इउ आयं जना था मासि गिदिर गावनिफ्रायसो देरसिन माला बाया उन्दैयावनो बायनाय बे 3 बोसोर बेसाङाव नै बेखिनिखौ देनानै रानना जागोनसै ओमफ्राय बेखौ गथा गथा जानोसै देबाथाय माने रिमोनला जाबाय नों बानलु जानो हायो ना हाया आयं हाया मानो दाबो जानो हाया सिख्ला देरबायथ' नैबे नोंनि आगैनो बानलु दौबावगोनसो बाराबा होबाय दाना बानलु बाथोन देनाया थाङानो थाङा माबाया भारा थाग्राया जादो नै बाथोन होखाबाय नै बाथोन रानखाबाय बानलु बाथोन बेनिफ्राय खावसे गथा गथायैनो जानोसै बेनिफ्राय नै बेखौ देनायखौ एसे राननानै जानोसै दे नोंबो जा आयं गोथावथार आदा लेंहर आदाया थाब फैयाबा जाजोबसै होन गोथावफोरा जाया बैग्रि बाथोन जादों बैग्रि बाथोन जोबलाय लांबायसो बानलु गोसा बाथोना गोथावथार आखाइ सुलायलांबाय बेबायदि गोखैफोरखौ गेजेर गेजेर बिदिनो बाथोन जाबाय थानांगौ होमबाना सुगारफ्रा एसे खम जायो